एबसुखौ दिनैनि दिनाव मानो एप्रिसिएशन बा नांगौ बायदि सन्मान मानो होला जुदि बे थाखाखौ लायाखैबा खयला जावखांग्रा मानसिया फायसानि थाखाय अट' रिक्सा सालायग्रा मानसिया माब्रै बे नमिनेसनाव बेनि थाखाया सम्पतिनि हिसाबा बोरै 7 कोटी जानो हागौ रायजो जेब्ला बियो बिटिसिआव दारायनोसै गाव प्रेसिडेन्ट जाबाय UPPL नि वर्कआव गोराखौ प्रेसिडेन्टनिफ्राय होखारबावबाय बे सियाला बेनिफ्राय दारायनायाव सम्पतिया हिसाब होबाय बेना गारि घोड़ा सना रुपा हा हु लानानै 7 कोटी 1,98,537 टाका 38 पैसा सानदो रायजोफोर खयला जावखांनानै जाग्राया बोरै जोंनिफ्राय महा देरसिन अफिसारफ्रानो रिटायार जाखांबाबो 1 कोटी 2 कोटी थाया बेहा माब्लानिफ्राय 7 कोटी जाब्रबखो बे थाखाखौ बियो माबे बिजनेसजों खामाया बेना बिजनेसा गयनिबो बिजनेस नङा फाथोनिबो नङा माइनिबो नङा जातिखौ फाननाय बिजनेस दिनै बाहाय एबसुनि दंबा आं बुंगोन दिपेन बर'आबो बे एखे लामाखौ लाबोयो खायफा मानो गाज्रि रावजों बुंग्राखौथ' बाद खायफा मानो मोजां रावजोंबाबो मानो सन्मान होला सोरबाफोर मोजां बुंफैयोब्लाबो बिनि सायाव एगेन्स्ट बुंग्रा मानो ओंखारखो बांसिननिफ्राय बांसिन थ' नैबे भिडिअ'जों मिथिनो मोनगोन आं दा बावैसो सफैदों जों माने क'क्राझारावहाय दा बावैसो सफैदों जोङो बाक्सा जिल्लानि खना खनला हाबदों नायदिंदों BPF नि हिसाबै गिदिंनायावबो आं थाफादों दाबायदियाव सोरबा UPPL नि गिदिंनायाव मोजां गोसोजों थन्न आंनि गोसोखौ बा सोरनिबा गोसोखौ सेटिसफाइड खालामनो हानाय बिबुंथि होनो हायोब्ला निस्सय बिसोरजोंबो आं सापर्ट होननानै आं बुंनो गोसो जायो दा बे भिडिअखौ नायजोबोबा मिथिनो मोनगोन नोंथांमोना मानो दिनैनि दिनाव BPF UPPL आरो BJP जालायगासिनो दङ मोनसे खोथाखौ थोंगोथों आं मानो सापर्ट होदों मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारमोन बा बिथांमोननि बोराय पार्टी सिनियर सिटिजेनशिप जायफ्रा रिटायार्ड अफिसारफोर बिथांमोननि जाय माखासे गोरों जब हल्डारफोर रिटायार्ड जाखांनाय बिथांमोनाबो बै समावहाय बुंनो खाबु मोनाखैमोन नाथाय दिनैनि दिनावहाय रिटायार्ड जाखांबाय हारिनि थाखाय बुंनो खाबु मोनदों दा बिथांमोननि बुंनाया बिसिबां पलिटिकेलाइज आरो मा बेखौ आं नोंथांमोननो एसेब्लाबो बुंथिना होगोन आं सानो बे भिडिअखौ नायजोबोब्लाबो एसेब्लाबो डाउटफ्रा क्लियार जागोन होननानै जोंनि बर'फ्रावथ' बुंनो थाङोब्ला डिभाइड एन्ड रुल बे पलिसिखौहाय सोर सोनानै होगोन नोंथांमोना मिथिखायो दा बेखौ सोनानै होनायनि गेजेराव जोंहा मिलायलायनाया गैखाला आरो मिलायलायनाया थाखानायबो नंला आरो गोबाङा बुङो UPPL खौल' मानो बखियो हाग्रामाखौबो बुं आरो खायफा बुङो हाग्रामाखौल' मानो बुङो 17 बोसोरखौ UPPL खौबो बुं ओरैनो दा बे खोथाखौ आं ससे बुंगोन आं डाइरेक्ट इनडाइरेक्ट बुंगोन हाग्रामा सारनावबो गोरोन्थिया दं होननानै आं बुंगोन मानो होनोब्ला गोरोन्थिया आं एग्जाम्पल मालाय जायगानिफोरनिखौ लाला बे गोरोन्थिया माबायदि किन्तु हाग्रामा सारनिफ्राय बांसिन गोरोन्थिया प्रमद बर' सारनाव दं होननानै आं बेखौबो बुंगोन दिनै इन्डिभिजुवेलि आंनि बुंनो मोन्थायखौ लानानै आं बुंगोन मानो बांसिन दं प्रमद बर'नाव आं बेखौबो बुंगोन हाग्रामा सारनिखौ आं एग्जाम्पल होनो हायो गोबां जायगा नो डाउट बानायाखै होनो 17 इयार्सआव बिथांखौ बानायाखै नङा बानायदोंबो नुग्राफ्रा मोनफ्रोमबो जिल्लाफोराव हस्पिटालफोर जों मोननो हादों अफिसफोर मोननो हादों DC अफिसनो मा होनो आरो BTC एकर्डनि सिगां जेबो गैयामोन होननानै जों खोनायो स्कुलफोर जों मोननो हादों लामा सामा मोननो हादों बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर मोननो हादों इउनिभार्सिटि CIT इन्जिनियारिं आरो नार्सिं कलेज बेफोरथ' एक्सेट्रा बेफोर बादबाव जादोंबो जाख्ल'दोंबो होनोना जादोंबो किन्तु मावदोंबो मोनसे खोथाखौ मानगोनां अमर सिंह ब्रह्म आं स्पिचआव होनायखौ नुनो मोनदों नोंथांमोननोबो आं देखायगोन बेखौहाय गाबोनफोर जुदि टाइम मोनोब्ला जे जाय मानसिया जाया बे मावनोबो हाया जायोबो आरो रावबो बेबायदि गाइखेरजों दुगैनाय रावबो जिखुनु पार्टिनि लिडार गैया जाय जाया जाखायो बयबो आरो जानांगोन मावनांगोन सोरबा बर' लिडार डेभेलप जादोंबा जोंनि थाखाय मोजां जा सोरबा थिखादारफोर डेभेलप जादोंबा जोंनि थाखाय मोजांसो दे बर'आनोथ' जादोंना गुबुनाथ' जायाखै नाथाय खोथाया जाहैबाय हाग्रामा सारनियावबो गोरोन्थिया जाबोदों सिगां बुंनांगोन ओरैबो समान बुंनांगोन ना जोंनि उदालगुरि आं जोंनि एरियाखौनो लागोन उदालगुरि कलेज सेरजों साखाथिजों हाबलांनाय लामा गुबुन जायगायाव थानांगौ बेफोरबायदि साखाथिजों एकदम टाउनानो गोलैबाय दिनैसिमबो बे लामाया जायाखै नाथाय मिथिनो मोननाय बायदिब्ला जों एसे उन्दैनिफ्रायनो जेब्ला जों LP निफ्राय हाई स्कुल फरायो बेफोरनिफ्रायनो लामाया खननै सेंसन जादों दै आंनि मिथिबोनायाव जा मावफ्रामबायबोमोन
खोथाया जाहैबाय गोबांथार जायगायाव बेबायदि जादों हाग्रामा सारनि दैदेननायावबो हाग्रामा साराथ' हरदों गोजौनिफ्राय थांदों फानाबो नाथाय अफिसारफोर इन्जिनियारफोर लोगो नांनानै कन्ट्रेक्टरफोर लोगो नांनानै खामानिया जाजोबासै खायफा बख'नानै जाजोब्बाय सिलिबबाय खायफा नांगौ बायदि बाहायासै लामाफ्रा बरबाद जाबाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट मा जाखो रायजोफ्राबो सोंनो रोंनांगौमोन मानो मावासै कमप्लेन हरनो रोंनांगौमोन गोजौसिम जोंनि बिसिडिसिनि मेम्बार बा चेयारमेनफोरा जेबो लिड लायाखै बेखौ मोजां नायाखै गोजौसिम कमप्लेन होनो रोंनांगौमोन रायजोफोरनिबो बाव एसे गोरोन्थि थाबाय गोजौसिम कमप्लेन हरनो रोङासै मानो होनोबा गोजौनियाबो मिथिजोबाना हरदों खिन्थु मावासै रेकर्डआथ' सोरनिखौ नायो इन्जिनियारफोर अफिसारफोर जाबाय खामानिया मावबाय बेफोरबायदि होसिगोन जाय जायगायाव जोंनियाव आरटिआइ होनो रोङामोन बै समाव माखासेफ्रा बैफ्रावनो जाख्ल'नायबो जादों आरटिआइ होनो रोंला रायजोआबो कमप्लेन होला गोजौनिया मिथिहैला नाथाय मावनो फैसा हरदोंमोनबाबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट खामानियाथ' जायासै ना नुजायासै बदनामा सोर थांखो गोजौनि निसय लिडारानो हराखै थ' बेबायदि गोबां बदनामबो मोनदों मानगोनां हाग्रामा सारा आरो लोगोसे बिथाङा बुंदोंमोन गाव इलेक्सनाव देरहायोबा थलासे सना मोनगोन देरहायोमोनब्ला होनो रोङाबा बिथाङाबो सोंखारि जागौमोन आं बेखौ बुङो नाथाय देरहायासै नाथाय मावबोदोंबो गोबांथार खामानिखौ 17 इयार्सआव मावाखै होनदों फैसाया दे मिसइउसबो जादोंदां आं बेखौ हमनानै लायो नाथाय मावदोंबो आंनि नुनायाव मावदों नोंथांमोना मा सानो आं मिथिया आरो गुबुन फारसे प्रमद बर' सारनि भिडिअ क्लिपफोरखौ लाबोफिनोबा बिथाङाथ' थन्न थगायनाय ओंखायनो दुखु मोनो गोबाङा दिनैनि दिनाव आंबो आंनि दुखु मोननायखौ फोरमायदों नोंथांमोना मा सानो आं मिथिया मानो होनोब्ला उमुक दाननि गेजेरावनो बेना माने 10% गेरेन्टि 100%नि बारा गेरेन्टि होखायो बुंजाफिनबा ओमफ्राय रागा जोंसिगोन दुखु मोनसिगोन पार्टिना माने पलिटिक्सआव बा पलिटिक्सआव राजखान्थियाव सोर खोथा होआ बयबो खोथा होयो नाथाय 10% गोसोआव आसा मोनसे होनानै दोनो जे उमुक दिननि गेजेराव उमुक जागोन सुइजारलेण्ड जाफैजोबसिगोन बेफोर बुंनायाथ' बाद सुइजारलेण्ड जाखाया जों मिथिखागौ खिन्थु सुइजारलेण्ड बायदि हारापि लामाबा बिबार बारगोन जोंनि गेजेराव बाराखै दिनैनि दिनाव फार्स्टआव आं भिडिअ होदोंमोन उमरसिं ब्रह्म सारा होनाय 7 crores प्लास बेना इलेक्सन दारायैनि सिगांनि इसिबां फैसा दंमोन अब्ला अबेनिफ्राय मोनखो सासे ए ग्रेडनि अफिसाराबो बेफोरबायदि बोसोरनै बोसोरथामाव सेलारिजों खामायनो हाया 2 नम्बर खालामबा खामायनो हागौदां खिन्थु सेलारिजों खामायनो हाया अब्ला एबसुनि प्रेसिडेन्टशिप जानाय समावहाय सारा बोरै खामायखो बे गेदेर सोंलुखा अब्ला थारैनो जाथिखौ फानमारदों नामा आरो लोगोसे बुंदोंमोन भिडिअ क्लिपखौ होगोन आं जे गामि कम्पिउटार इन्टारनेट केफेफोर जादोंना रायजोफोर जायाखै उमुक समनि गेजेरावनो सरखार फैबानो सोब खामानिया टाइम लायो जों बेखौ बुजिगौ नाथाय ইউপিপিএলৰ চৰকাৰ অহাৰ পিছত ৰাইজে আৰু বিটিচি অফিচলৈকে যাব নালাগে নিজৰ ঘৰতে কম্পিউটাৰ ইন্টাৰনেট নিজৰ গাঁৱতে বহাই দিয়া হ'ব কিবা যদি অভাৱ অভিযোগ আছে ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকে জনাব পাৰিব কোনো পইচা খৰচ কৰিব লগা দৰকাৰ নাই সেলফ হেল্প গ্ৰুপ বিলাকক বন্ধ করো হাত জোड़ बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै थन्न गेरेन्टि होनाय ना आरो बिना बायदोंमोन बायदिया गावखौनो सावहोनानै लानाय दहाय आं भिडिअ आपल'ड खालामनायफ्राव नुगोन मानगोनां उखिल सारमोन आदामोना फोरमायनाय आरो गोबांथार खोथा दंबावो न'खर साख्रि माने साख्रि होननाय जायानो जिखुनु खामानि होनाय बेफोरनो साख्रि दे मानिनानै लाबावबाय बेफोरखौ आरो बिसिबां दं एनडिबिफ्रा गजोबबाय एनडिबिफोरखौ सख'जोबनांगोन ब्लाडनि सहि लांदों जोंनिफ्राय बेफोर मा जाबोखो मन्त्रि एमएलए जाया मोनसे समाव होनबाय गावबुराबो जाया दे पलिटिक्सनि थाखाय होनबाय मानिनानै लाबाय खिन्थु किसुमान ओरैबायदि खोथाफोर दङ जाय गोरिब गुन्द्रानि फिसाया बोरै 7 crore मालिक जाफैखो आरो जोंनि जाय प्रग्राम टु प्रग्राम खालामनाय खौथि रां थाङो अबेबा बिदिनो गोबां रां थांनायनि बाजेट अबेबा डिपार्टमेन्टनिखौ अबेबा हरनाय आरटिआइ होनायाव जों निउस खौरांफ्राव फोरमायनायखौ नुनो मोन्दों दा बैफोर रांफोरा एक्चुअलि बेफोरजोंहाय मोजां इनस्टिटिउसनफोर खालामोब्ला बेसे मोजांमोन आं जाय जायगायाव बेरायहैदों मोनसे बावबो स्कुल नुबोदों हाग्रामा सारनि दिनाव लुनाय स्कुल दिनैनि दिनाव बर' मिडियाम गैला दा बेथ' थांबाय जायनि थाखाय दायो बांसिन प्रमद बर' सारखौ दुखु मोनदों रायजोफ्रा आरो बिटिसिनि पावारफोर माखासे जाय थन्न खुगाजोंथ' थाङाखै दंफिनो मायो होनो नाथाय जायफ्रा लेखाखौ फरायो सुक्तिनि लेखाफोरखौ अब्ला मोननो हागोन
दा जिखुनुआनो जाया जों गावजों गाव दावराव जाबाय थानानैथ' लाब गैया नाथाय जों बुंनानै लिडारफोरनाव जेबो खोमोन्दोंसेबो मावहैखाया जों बेखौ बुजिगौ नाथाय गामिनि रायजो राजाफ्रा बुजियोब्ला निस्सय बै लिडारफोरखौ सिदा खालामनो हानाय मोन्थाय दं दिनैनि दिनाव एबसुखौ मानो गिया सोंखारिगासिनो दङ मानो होनब्ला टटेलि पलिटिकेलाइज जानायखौ नुदों गासिबो एबसुआ नङा गासिबो एबसुनि सोद्रोमाया नङा खायफा मोजां सान्थौनिबो दङ नाथाय खर' इन्जिनानो मानगोनां दिपेन बर' सारमोन बायदियानो डाइरेक्ट पलिटिकेलाव इनभल्भ जानानै बयबो मोन्थाय दं इनभल्भ जानो नाथाय मोनसे आफादखौ दैदेननानै गोथार आफाद जायखौ होनो बे आफादखौ लानानै उमुगाव हो होननानै सोरखौबा बिथोन होयोब्ला खावलायोब्ला डाइरेक्ट अब्ला बेयावहाय नोजोर नाङो बखिजानांगौ जायो बुंजायो जायनि थाखाय दिपेन बर' सारा बुंजादोंब्लाबो निस्सय आबसुनि बे हेड नालाय आबसुआनो बदनाम मोनहैगासिनो दं जायनि थाखाय दिनैनि दिनाव आबसुखौ गोबाङा सोंखारिनायखौ नुनो मोनो मोजां बुंबाबो माबाबो ओइ पलिटिकेल जाबाय घन्टा आबसु माबा माबि जों बेफोरबायदि कमेन्ट होनाय गोबांखौ नुयो बे आंनि बाथ्रा नङा थ' जायनि थाखाय बेफोरखौ पलिटिकेलाइज पलिटिक्सजों थाङाबा आबसुखौबो सोंखारिनो हानाय रावहाबो दम गैया होननानै आं सानो मानो होनब्ला दिनैनि दिनाव आं बेखौसो एग्जाम्पल होनो सानो दिपेन बर' सारा बुंदों बिटिआर एग्रिमेन्टखौ मावफुंजोबनो थाखाय एबसुनि जानानै जे बिजेपि गभर्नमेन्टनो सापर्ट होनांगोन भट होनांगोन होनदों दे मानिनानै लाबाय दा बिजेपि गभर्नमेन्टनो भट होनांगोन होनबाय बिजेपिखौ नोंथाङा सापर्ट खालामबाय बा रायजोखौ थिनबाय बिटिआर एग्रिमेन्टआ जाजोबनो थाखाय जुदि बिजेपिया गभर्नमेन्ट दायालासिनो बेलेगा गभर्नमेन्ट दायोब्ला बिटिआर एग्रिमेन्टफ्रा जाफुंगोन नोंसोरथ' उमुक समावहाय बिजेपिनोसो भट होनो होदोंमोन जोंनाव दायो मानो बिदि इमप्लिमेन्टेसन खालामनो बिदों जों मावा होननानै दानानै दोनोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन एबसुआ ना दिपेन बर' सारा बे गेदेर सोंलु साननो गोरोंफ्रा दुखु मोनदों रागा मोनदों दा बेयावनो जोबनायाव आं बेखौनो बुङो आं मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारमोनखौ बिथांमोना सासे फोरोंगिरिल' नङा फोरोंगिरिनिफ्रायबो फोरोंगिरिफोरखौ नायग्रा नायबिजिरग्रा फोरोंगिरिनि सेलारि मेनेज खालामग्रा बिथांमोन बायदि गेदेर अफिसारफ्रा दिनै रिटायार जानानै मा दरखार गोलैदोंमोन हारिनि थाखाय सोरनिबा थाखाय बुंनो आंनि नुनायाव दे नोंथांमोना माबोरै नुया मिथिया मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारमोन बायदि आरो बिथांनि लोगोफोर सिनियर जायफ्रा अफिसारफोर रिटायार जानाय मा दरखार गोलैदोंमोन बिदि लाखाव ससियेल मिडियायाव फैनानै गामि थांनानै आं बेखौबो टु बि अनेस्ट बुंगोन सोरबा लिडारजों कन्टेक्ट गैयालासिनोबाबो फैसा मोनलायालासिनोबाबो जेबो आसा लायालासिनो गावनि फैसाखौनो थाव सोनानै थांनानै थानाय जानाय खरस खालामहैनानै रायजोनि थाखाय अबेबा पार्टिनि थाखाय जाय पार्टिया पजिटिभसिनाव दङ बुंहैनो मा दरखार गोलैदोंमोन बिथांमोना पेन्सनानो बेसेबांबा मोनखायो सोलिनो हानाय फिसाफ्राबो आरो साख्रि मोनजोब्बाय बिथांमोना आलो गोजोनै गावसिनि संसारखौ जालांबाय थानाय सिरि मा दरखार गोलैदोंमोन जुदि जाथिनि सेन्टिमेन्ट गैयाब्ला जों बेफोरखौ साननांगोन दिनै गोबाङा साननो हागौ जे फैसानि थाखाय फैसा मोननानैसो थांदों बिसोरो साला जाख्ल'नो मानो पलिटिक्स खालामनो नाथाय आंनि नुनायाव आं बिराद टु बि अनेस्ट माने समाय लानो हागोन आं गासैनिबो माने फैसा लायालासिनो लिडारफोरजों टार्म्स गैयालासिनो जोंखौ उनाव नायबा नायबाय नायाबा बिनि फाबा गावसिनावनो नांगोन जायखौ सापर्ट होदों बिदि होननानै गामि हाबनानै बे केम्पेइन खालामनाय मबिलाइज खालामनाय मा दरखार गोलैदोंमोन हारिनि थाखाय साननानै कनस्टिटिउसन राइटफोरखौ लानानै जाय इन्डियान कनस्टिटिउसन पलिटिक्सनि जाय माखासे संबिजिर होखाजानाय बेफोरखौ लानानै गामि बुजायनाय बेफोरो मोनसे गेदेर खोथा हाबनानै दङ आरो रावबो फाग्लाया बिदि गावनि पकेटनि थाखा गारनानै सोरबा पार्टिनि थाखाय बिबुंथि होनानै होगोन केम्पेइन आं बेखौ साना बिथाङा गेजेर बुंबोदोंबो दिनैनि दिनाव प्रमद बर' सारा बांद्राय नंखाय बुंनायनि थाखाय बिपिएफखौ सापर्ट होदों खिन्थु बिपिएफआबो नंखाय बुंनानै नंखाय खोथा होनानै मावफुंजोबनो हायाबा बिपिएफ बायदिखौबो जोगारगोन आसि थुनानै बखिनो गोनां जागोन होननानैबो केम्पेइनफ्राव बुंबोदों बिथांमोननि बुंनाया बिराद रहस्य दं आरोना दा किसुमान पावारा गैला जोंना नंगौ बेयो दा बेफोरखौ लाबोफिननो थाखाय जायखौ मावाखै होनो मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ मावदों बिथाङा प्रमद बर' साराबो मावोमोन नांखि जान नाथाय आलायन्स गभर्नमेन्ट थानाय प्रेसार थानाय मावनोबो हाला दा बड'लेण्ड दाबिफिननांगौबाथ' गैला सोर फोथायबावनो आरो मानगोनां इउजि ब्रह्म सारा बुंबोदोंनो ओरै बाक्साथिंजाय अरुणोदय न' मोनखानायफोरखौ दानजोबगोन जुदि बिजेपि ट्रेक्टराव भट होआबा मा खोथा जाखो बे सरकाराथ' बयनिबो ना फर अल सरकारा पार्टि माबालायो नामा बयखौबो अननांगौसो एस ए डेम'क्रेटिक कान्ट्रि मा खोथा जाखो बेफोर साननो गोनां आरोना दिनैनि दिनाव मानो आबसुआ सोंखारि जानो गोनां जाखो गोथार आफादा बेफोरखौबो एसेबाबो बुजिबाय होननानै आं सानो
थ' बेखिनियानो भिडिअ थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल